जों माने उसिया माने गाहामनि मर्मसिया या परkai मुक्साव सुगिया नों मक्रारो नियाबो मुक्तानि मालाया परे दिनेदि हामजाkai मुक्तानि माला दिने के वासिक बाय सुचिक बाय सिपुर पार्टी दि बायदे तामुनाय कुनु लाभनिया किन्तु जे बरकन मुक्ताया परनाय बो मुक्तानि मूल्य सेमनाय बरकनानि नागार हायदा जों आबहाय खायनो जों मुक्ता एबा ओ कामी आमजाय ओ कन्सिस्टेन्सिनो गाहाम के नाय गलिमाननाय सिनि ताकुक सुहेलनो सिनि बुबाग्रानि बिसिंति हामारि बायदि सिनि तिब्रा तफरि हानसा बायदि मानखाय तांनि बनो कप्लाय खयानाय तांनि बनो कप्लाय खयानाय सिनि ताकुक सुहेलनि कप्लाय सिनि बुबाग्रानि कप्लाय सिनि ताकुक सुहेलनि कप्लाय सिनि बुबाग्रानि नकलनि मुदै हुजानाय सिनि ताकुक सुहेलनि कप्लाय सिनि तिब्रादन सनि तिब्रादन हानसानि समाय नाय आबुन बागै खाजनि दाखुथाय बुखसं जों वानसुक लायनाय बसकांनि साल बाहायनो जों सिनि याप्रि मानुलाय हामजाक माबाय जों गोदार लायबो मासिलाय अकनो हामजाक मा ककनो बेलाय मासाव तांगै गाय पुइतुक लायमानि खातुमानि हामजाक मानि अमुथाम दंलायनाय आबुनि बिसिंग हामजाक मानि दरबो हामजाक मा करिखाय जों अरतिनि अर कुथुमलाय फैलेन आगला दङ हाय दाना जों हामजाक मा दङ बागै न जगा ताकुबाय ताकुनि कुथुमै फैलेले जिनि बिसिंग ताकुसि दरग माया ममगा पाइरे बुङो सिगांगो जिनि माया ममगा बोसोरदे गना पारागो नं गामिरगो दान साइमिया चिने के उंगु लुगै फैयो गामिरगो वा कथा गांगै गामिनि बर जतन जों साइबो बुबु बखा गांगै गामिनि बर निहिलाय चालायग्राव आबुन बर बखरना गो याखेना आबुन परसे बाकी फालजागो हायति माना तांगै जिनि दफा माया गना जिनि दफा माया गना निनि नगरा थाखायबो आंमा सवानि नगरा थाखायबो नलचारु हालो मानुलाय दलायो फिया ताबु बुइबै थंजाकमान सगाकजाकमान जों कागलाय फुलाय मुसुका बिबो जों थालायावै फाइदि जों गायसा गराललाय बुमा जिनि दाखौ सुहेलनि बिसिं दैखाय जिनि बुबाग्रानि हामजाकमाबाय जिनि बुबाग्रानि हामारिबाय दा जिनि दिप्रा दफानि थांसा बायदि जों अराम जन्द्रगाबो गायसा गराललाय बुमा सिलाया आया दाना गोबां जरावनो थुमुखा इलेक्शन फाइके बुलायजाक इलेक्शन फाइके तगलायजाक इलेक्शन फाइके नासलेलायजाक इलेक्शन फाइके गासैबो बुंलायजाक आबुन जरातायसे आबुन मोसा मोसन गाय गुलुं हायदा इलेक्शन फाइके गुलुं लायजाक फिया इलेक्शन फाइनाय इलेक्शन लाइ थांनाय दिनै एडिसि इलेक्शन फाइनाय ओ एडिसि इलेक्शन लाइ थांनाय आबुन पर पंचायत इलेक्शन फाइनाय पंचायत इलेक्शन लाइ थांनाय विधानसभा फाइनाय लाइ थांनाय लोकसभा फाइनाय लाइ थांनाय फिया नोबाय आंले जों दंनानि नांगौ हायदा हाया जों तिप्रसा फानजा दंना नांनाया नांनाब्लेना बुबाग्रा आनि खाव दंगौ ननि खाव साबो दं ननि खाव साबो दं तेकिसा ननि खाव साबो दं जों तामुनां मुसिया रजत थांजाना मुसिया खरा गप्लाय बे फैदि जों तामुनां साबुनि बिसिं दै गले ना हाबाय बुबाग्रानि बिसिं दै जों थांजा खलायै अजागाव जि दाखुक सुहेल जों गप्लाय खेरनाय दाखुक सुहेल जों गप्लाय खलायनायनि अर्थ अबावनाय जिनि बुबाग्रानो जों गप्लाय खलायनाय दाखुक सुहेल गप्लाय खलायनायनि अर्थ अबावनाय जिनि बुबाग्रानि नकलनि मुक्तिनो जों बुलायनाय दाखुक सुहेल जों अर्थ गप्लाय खेरनायनि अर्थ अबावनाय जों दिब्रा दफा थांजा के दं गोसान दंना सुनाय हायदा हाया हाय दं नाब्रेना जिनि बुबाग्रानि नकलनि मुक्तिनो हायनो मागना हदा मुसु आंले मुसुया आबुनि बागै फाइदि जों दिनैनि सिमी सिगांनि सिमी फायगा दिनैनि सिमीबो जों गोदाल वानसु बुंबाय लाइ बुमा गोदाल सिलायनो जों हामजाक माबाय गोबां मा हामियानो जों फबलायै फाइदि लाइ बुमा गोदाल हामजाक मा लामाव जों गाहाम गेहिमलाय समान दिनै अ मन्च बासावै आं जत्तनि थानिनो खुलुमु जत्तनि थानिनो कबकजाव प्लिज अ राजनीतिनि बागै जों गणतन्त्र फायै जत्त जानि जा बदल हामजाक लाइमानि तंगै मानु फिया जों दिप
pradophani borok hoda 19 hoda miliwi sing ojati pradopharo sing dopa bai dopa musulai meni bulai dopa kibilai jadi mung samaya sing apa bai mung samaya election phainyai bulainyai dopainai painai ulo noksanok ari dopai meni nini hamia ani hamia joro pas 6 mas ore sing bai sing hanyu hai ma halai le hingga tabung ni seminang hambai dopai tambung ba apakah hamda hamia